नोंसिना एक्सारसाइज 4.2 बेयाव 1 नाम्बाराव दङ गाहायाव होनायफोरनि माबे मोनसे सायख'नाया सैथो आरो मानो। बेयाव समानथाया दङ y = 3x + 5 बा दङ। नैबेनि कारेक्ट एन्सारखौ बासिनांगौ 1 ना 2 ना 3। दा नोंसिना नैबेनि कारेक्ट एन्सारा जागोन नैबे जोबनाय गैयै गोबां मावफुंथायफोर थागोन आरो होमबा नैबे अपसन 3आ राइट एन्सार जागोन। मानोना जोङो बेयाव y = 3x + 5 आ दङ जोबनाय गैयै गोबां मावफुंथाय। बेयाव जोङो बेयाव दङ 3x + 5 x नि मानखौ गोबां हमनानै लानानै जोङो नैबे y नि मान दिहुननो हायो बा y नि मान मोनोबा x आरो y नि मान मोनोबा जोङो बेजों गोबां मावफुंथायफोर दिहुननो हायो। बेनिखायनो नोंसिना नैबे कारेक्ट एन्सारा जागोन अपसन 3। अपसन 3 आव दङ जोबनाय गैयै गोबां मावफुंथायफोर बे जागोन। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन 2 नाम्बाराव दङ गाहायाव होनाय समानथायफोरनि मोनफ्रोमनिबो थाखाय माबोरै मावफुंथाय लिर। नैबे मिस्टेक जादों बे मोनब्रै मावफुंथाय लिरसो जानांगौ। नैबेयाव मोनसे समानथाया होनाय दंखायो 1 नाम्बाराव 2x + y = 7 बा 2x + y = 7 थारमानि नैबे समानथायखौ लानानै आरोबाव मोनब्रै मावफुंथाय दिहुननो थिनदों। होमबा जोङो नैबेहाय प्लास y दङ बे y खौ बिथिं लाखिगोन। बेहाय जेबो अनजिमा गैफादेरा जेबो गैफाया माने 1 दङ 1आथ' जेबो गैया माने 1आ थाखायो। होमबा बेहाय नैबे राइट हेन्ड साइडआव 7 दङ 7 खौ होदो ओमफ्राय नैबे 2x खौ ओरै बारहरदो -2x जागोन। दा जोङो बेवहाय x आ ओरैजाय राइट हेन्ड साइडथिं थांबाय नालाय नैबे x नि मानखौ जों हमनानै लानांगौ। मोनब्रै मावफुंथाय दिहुननो थिनदों नालाय मोनब्रै हमनानै लानांगोन जोङो x नि मानखौ। मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बेखौ नोंसोरो दानख'थायबो माइनासबो हमनानै लागोन ओमफ्राय हमनानै लानो हागोन प्लासबो हमनानै लानो हागोन नैबेनि x नि मानफोरखौ। होमबा जोङो नैबेहाय x नि मानखौ 0 1 2 3 हमनानै लाबाय। जेखि हमनानै लाया जायो खालि नोंसोरो x नि जायगायाव जि जायगायाव नैबेहाय समानथायाव x दङ बेहाय मा हमनानै लादों बेखौ खेबसे 0 होनानै बानायदो खेबसे 1 होनानै बानायदो खेबसे 2 खेबसे 3 होनानै बानायदो आरो। बा देयारफर नोंसिना समानथाया दङ बैयो नैबेखौ लाबोदो बेवहाय y = मा दंमोन 7 - 2x दंमोन नालाय 7 - 2 × x नि मानखौ फज'दो 0 बा x नि मानजों नैबेजों 0 जों सानजाबनांगौ आरो। बा 7आ 7यैनो थागोन ओमफ्राय 2 जों 0 जों सानजाबा 0आनो जागोन। बा 7 निफ्राय 0खौ दानख'बा 7 मोनगोन आरो। बाहाय मोनब्रै मावफुंथाय दिहुननो थिनदोंमोन नालाय सेथि मावफुंथाया मोनबाय x नि मानाथ' नैबेनो जागोन नैबे बेयाव x नि माना नैबाव 0 फैगोन ओमफ्राय y नि माना नै बे दिहुननानै ओंखारहैबाय नालाय y नि माना नैबे 7 जागोन बेयाव बे 7। ओमफ्राय देयारफर आरोबाव मोनसे मावफुंथाय एबार नैथि मावफुंथाय दिहुनगोन सेथिया नैबे जाबाय एबार नैथि। बा नैथियावबो सोंनाया बेनो थागोन y = 7 - 2 × x नि जायगायाव एबार नैबे 1 खौ फज'दोलाय। होमबा बेयाव 1 फैबाय होमबा 7 - 2 × 1 होमबा 2 जों 1 जों सानजाबबा 2 आनो जाबाय। 7 निफ्राय 2 खौ माइनास खालामदो 5 होमबा देयारफर नैथि मावफुंथाया मोनगोन y नि माना 5 ओंखारहैबाय ओमफ्राय x नि माना जि हमनानै लादों 1 होमबा नैबेहाय 1,5 जागोन आरो। ओमफ्राय दाना थामथि मावफुंथायनि थाखायबो बेबायदिनो एबारहाय नैबे x नि जायगायाव 2 खौ फज'नानै बानायदोलाय बेबायदिनो एखे बानायलांजोबदो। बा बेजों सानजाबदो सानजाबा 4 ओमफ्राय 7 निफ्राय 4 खौ माइनास खालामदो y आ 3 ओंखारहैगोन। होमबा थामथि मावफुंथाया मोनबाय नोंसिना 2,3 जागोन। होमबा नैबे 2आथ' नोंसिना दंखायो नालाय नैबे हमनानै लानाय फज'नायानो बे जागोन x नि मान। थारमाने बे x नि मान नैबे y नि मान जायो आरो x आरो y। ओमफ्राय एबारना ब्रैथि मावफुंथायनि थाखाय x नि जायगायाव 3 फज'दो बा x नि जायगायाव 3 फज'नानै 2 जों सानजाबदो सानजाबा 6 बा बे 7 निफ्राय 6 खौ दानख'दो 1 मोनबाय। होमबा नोंसिना ब्रैथि मावफुंथाया जागोन नैबे जासिगोन ब्रैथि मावफुंथाया 3,1 जागोन आरो। होमबा नोंसिना नैबेबायदि दिहुनबानो जाबाय गासिखौबो बेबायदि हमनानै लानानै दिहुनबानो जाहैसिगोन आरो माखासेयाबो।